viewers, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबावबाय। दिनैहाय आङो दख'ना गांसे बानायनो नागिरदों। माने सिगांनि भिडिअआवबो बानायदोंमोन। आंनिया मेसिना हामा जानानै दंमोन। फाहामफिनबाय आरो बहुत गोबाव जाबायमोन। 6 monthsसो बारबायानो मेसिन हामा जाना थानाया। बिनिखायनो बेफोरबायदि जि सुनाय माबा माबिनि जेबो भिडिअ लाबोनो हायाखैमोन। गामिनि बिनानाव सासेया दख'ना सुनो होफैदों आरो बेखौनो आङो दिनै दिन्थिलांनोसै भिडिअआव होननानै। दख'नाखौ आं माने मैया बेलासे एसे हानानै सुथेनाबो दोननाय जादों आरो अब्लाबो दिनै मोजांहाय सिगांबो दख'ना बानायनायनि भिडिअ होदोंमोन अब्लाबो कमेन्टआव सोंहरफिनदोंमोन आरो दख'नानि थाखाय बेसे मिटार नांगोन होनना। आं दिनै भिडिअआव मोजांहाय खिन्थाना होनो नागिरदों। दख'नानि थाखाय बेसे लायो आङो आरो फालियाव बेसे नांगौ बहियाव लिरना लाखादों नैबेयावहाय ओमफ्राय खिन्थागोन आरो। दा जाय बिनानाव लाहा दख'ना माने सुहोनो होदो इसा आरो माने गावसानि दख'नानि जखा होदो आरो ओंखायनो इसाना एसे देरसिन जागोन गुवारसिन जागोन आरो। जेनेबा आङो नर्मेलि दख'ना बानायनो थाखाय आङो दख'नानि गोलावखौ लायो आरो माने ओरै गोजौनिफ्राय नै ओरै गाहाय गारलांनायसिम बेखौ लायो आङो मा होनो 130 सेन्टिमिटार। ओमफ्राय आरो दख'नानि गुवार जेनेबा बेफोरबायदि ओरै गोलाव जायोना ओरै फाननानै गानो बे गुवारखौ लायो आङो 290 सेन्टिमिटार। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो दख'नानि गोलावखौ 130 सेन्टिमिटार आरो दख'नानि बेफोरबायदि गुवारखौ बेखौ लायो आङो 290 सेन्टिमिटार। ओमफ्राय नों ओरैनो दख'ना बानायनो थाखाय जेनेबा कानिफोर बायोबाथाय मा होनो 4 मिटार बायबाबो जायो आरो 3.5 लाबाबो जायो आरो दख'ना फालिनि थाखायबाथाय 6 मिटार बाथाय आरामसे जाहैयो आरो आंनि थाखाय बेलेगनि थाखाय बेलेगबो जानो हागौ। कानिखौ मिलायबाथाय 6 मिटारावनो दख'ना फालि आराम ओंखारो आरो बेनो। ओमफ्राय फास्रानि गोलावखौ लायो आङो बेफोरबायदि ओरै गाहायनि गोलावा बेखौ 60 सेन्टिमिटार आरो बेफोरबायदि ओरै गुवारा बे जाहैबाय 220 सेन्टिमिटार। बेखिनियानो माने दख'ना आरो फालि जिखिनि नांगौ बेखौ आं भिडिअआव मोजाङै खिन्थानानै होबाय। ओमफ्राय बिस्रा लादों दख'नानि गोलावखौ बेफोरबायदि गोजौनिफ्राय गाहायसिम गोलावखौ लादो इसा 145 सेन्टिमिटार आरो माने आंनिसाय एसे बारा लादो। ओमफ्राय दख'नाजों सुबाय नालाय एसे गुवार जादों आरो गुवारखौ लादो बेफोरबायदि गुवारखौ लादो 325 सेन्टिमिटार आरो फास्राखौ लादो गुवारखौ 200 सेन्टिमिटार आरो गोलावखौ लादो ओरै गोलावा फालिनि गोलावा बेखौ लादो 55 सेन्टिमिटार। बेनो आङो बिस्रानि दख'नाखौ दिन्थिनानै नै बेखौ बेफोरबायदिखौ गुवार होनबायना बेयो फालि आरो बेयो गुवार जाहैबाय। ओमफ्राय नै बेफोरबायदि गोलावखौ लादो 55 सेन्टिमिटार बेयो फालि। मैया एसे माने नैफोरबायदि फारनिखौ जरायनानै सुथाबनानै लाग्रोनाय जादों आरो आङो भिडिअखौ बानाया जाबाय थादोंमोन। ओमफ्राय दिनै सानबाय आरो माने मैया बेलासे जाबाय नालाय बानायला दे होननानै सुथाबब्रबना दोनबाय दिनै जाबाय। फुल डिटेल्स आङो दख'ना बानायनायनि भिडिअखौ मोजाङै होबावनि र' मोनसे होननानै दिनै बानायनाय जाबाय आरो दा आं फास्राखौ सुथाबनानै लाग्रोनोसै बेफोरखौ दोनना लानानै। आरो मायबाफोर सोंनो गोनां दंबावोबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। आरो सारिबो अर्डार होदो आङो सारिया सफैबाथाय अनलाइननिया अर्डार होनाया बेयो सफैबाथाय सारिनिबो दख'ना बानायनायखौ दिन्थिलांगोन आरो नोंथांमोना आंनि सुथाबनाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जाथ'बाय नै बेफोरबायदि गुवारा दंमोन 200 सेन्टिमिटार खेबसे खिन्थाबावबाय ओमफ्राय इयो दङ 55। दा दख'नाखौ सुलायनोसै फास्राया जाथ'बाय। ओमफ्राय नैबे फारफाराव रोबै होगोन आरो एसे हेभियानो जागोन माने रोजा आरो कानिया नैफोर खारबा सुबा एसे रेजें जागोन। नैयाव पिंक कालारनि माने रोबै खागोन आरो मुथा खागोन बेखौबो दिन्थिगोन आङो। दा दख'नाखिनिखौ सुथाबनानै लाबावनि बे जाहैबाय दख'ना बेफोरबायदि गुवारखौ आंथ' मा होनो 290 सेन्टिमिटार लायोमोन। ओमफ्राय बेवहाय दङ बिसा माने
बुरजा लानो होदो आरो माने न'नि माथानि दख'ना इदो सुदो नालाय इसानिया एखेबारे 325 मानि आरो बहुत गोलाव लादो गोलाव माने इफोरबायदि गुवारा आरो ओरै फानना गाननाया बेखौ लादो 325 ओमफ्राय आङो नैयाव 120 सेन्टिमिटार सिङाव कानि होफागोन आरो इयो गाननायाव जोगोन ना दख'नाया इनिखायनो 120 सेन्टिमिटार ब्लेक कालारनि एस कालारनि नागिरदोंमोन आरो कानिखौ अनामिका नागिरबा मोनाखै जोंनि मुसलपुर टाउनाव माने जोबना दंथ'योमोन बाजारावबो थांबाय मैया आङो ओमफ्रायो बाजारावबो मोनबोआखै मोनिखाय ब्लेक कालारखौनो लाना फैनायसै इखौ सिगोन आरो इयो दा बिसानिया दङ 325 सेन्टिमिटार आरो ओरै गोलावा दङ ओरै गाहायथि गाननाय ओरै गोलावा बे गोलावा दङ 145 आरो बे गोलावा ओमफ्राय आंनि लाबाथ' इयो 290 जायो गुवारा आरो ओरै दख'नानि ओरै गोलावा आंनि लाबा 130 जायो ओरै गाहाय जा गाननायनि ओरै गोलाव लानाया 130 जायो ओमफ्राय बिसा लाबाय आरो 145आनो एसे बारा लादो बेफोरबायदि इयो जाहैबाय गुवार इयो जाहैबाय गोलाव कानिखौ लागायनानै सुथाबग्रोनोसै आङो नै कानिया ब्लेक कालारनि अनामिका 120 लाग्रोदो आङो ओमफ्राय गाहायाव सुथाबदेरना होनांगोन आरो दख'नानि सुमु नांजोब्बाय नै सुबा सिखारसिगोन सुथाबग्रोना लानोसै आं दा बे माने ब्लेक कालारनि अनामिका कानिखौ नै जोंनाय ना साथिं लाबाय आरो ओमफ्रायो ओरै बेलथायना हैगोन दायो ओमफ्राय नै इयो बे जाहैबाय साथिं लाबाय आरो नै ओमफ्रायो सुथेलांनोसै जाबाय नै आंनि दख'ना सुथाबनाया ओमफ्रायो नैबेखौ आङो इ सुमु नांजोब्बाय इयो दख'नानि कानिनि सुमुआ नैखौ दबा बानायदो आरो माने इयावथ' ब्लेक कालारसो होदोंमोन इनि सायाव ससे दबानि थाखाय ओरै होदेरना होबाय आरो नङाबा लेथ्रा नुगोन आरो ब्लेक नुजाफैगोन ओंखायनो दबानि थाखाय ससे हाख्लाबनानै होबाय फार्स्टआवनो नांगौखिनि जखाखौ लाबाय लानानै बेफोरबायदिनो हाबाय हानानै सुथाबलांबानो जायो आरो आं जिखिनि नांगौ बेखौथ' फार्स्टनि ससे भिडिअ'आवनो खिन्थाखाबाय बेसे मिटार नांगौ बे दख'ना गांसेयाव बेसे लानाय जादों होननानै आरो दख'नाखौ खेबसे गाननानै दिन्थिनोसै आं भिडिअ'आव नैयाव रोबै खागोन दाथ' रोबै खानाया आङो दा बाबाय बानायनो गोबाव लायोना रोबै खानायावबो खुन्दुं खानांगोन मानांगोन बेनिखायनो रोबै खानाय भिडिअ'खौ दिन्थिलायला आङो हायोबाथाय एक्सट्राके लाबोनो नाजागोन आरो नङाबाथाय सिगांबो रोबै खानाय भिडिअ' दिन्थिखादोंमोन दख'नानि रोबैखौ बोरै खायो बेवहाय थांनानै नोंथांमोना नायबाबो जागोन दा बेखौ खेबसे गाननानै दिन्थिनोसै आङो गानबाबो गानख'नो हाला नै गोदोरथार जाबाय आंनियाव मानसि फिसाखायनो ओमफ्राय बेफोराव रोबै होनो थाथ'बाय दायोसो होसिगोन आं हरफोराव बाबाय आरो दा सुथाबबायबो ना टाइम लाबायबो फास्राया नै फास्रायावबो रोबै होनांगोन खेबसे गाननानै दिन्थिबाय आङो रावबो केमेरामेनबो हमग्राबो गैया माबायदि नुखो खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव रोबै होगोन बेफोरावबो फास्रायावबो आंहा फिसा मानसि फिसा नालाय बेसेबा बुद्रां जादों नै आरो गोदानबो ना फ्राम बेफोरो मारफोरा सुबाथाय गुरै जागोन आरो ओमफ्राय एसे हेभि जागोन आरो गोलोद जागोन दख'नाया बयबो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय माबायदि जाखो आंनि दख'ना बानायनायखौ आङो रोबैखौ दा हराव होना